जालायबाय लोगोफोर बयनिसिमबो ना आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय थ' लोगोफोर जायफोरा बा मोजां मोनो स' नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन बिदिब्ला लोगोफोर दसे कानेक्ट खालामदो सावरायनोसै दसे मोजां गाज्रि ना एसे लाइभआव फैदो बिदिनो बेरेफुंजानि नैबे लाइभआव आङो फैनाय जालायबाय आरो बिखेकके आङो टाइटेलाव लिरदों जाहैबाय हेमस्टार ना गेमनि बागै बे साननैसोआ गोबां सावरायबाय लोगोफोर हेमस्टार वाइ बिनि सायाव गोबां सावरायबायना थ' सोलिगासिनो दासिमबो बेबायदि बेन जायाखै आरो माब्ला हेमस्टारखौ खुलियोब्ला गेवबायनाय हेमस्टारा बेनि उनावहाय आङो प्ले अपसनाव थांनोसै बेसेबां आर्निं जादों फ्रियावनो माने जोङो कइन्स जमा खालामनो हायो 27.78K फैबाय नै थ' बेहाय क्लिक खालामनानै होयोब्लानो कइन्सआ बिदि जमा जालांबाय थायो आरोना थ' बिराद मोजां जायफोराना लाइभखौ दासिमबो कानेक्ट खालामाखै लोगोफोर कानेक्ट खालामनो दाबाव लाइभखौ कानेक्ट खालामब्लानो जाबाय हाय हेल' लाइभ गुड मर्निं एभ्रिवान गुड मर्निं टु अल लोगोफोर एसे कानेक्ट खालाम हेमस्टार कम्बाटनि सोमोन्दैथ' जोङो मोनथिजोबखाबाय आरो नोंथांमोना इनस्टल खालामनानै गेमाव कइन्सखौ खामायोब्लानो जाबाय नाथाय दिनै बांद्राय ना नैबे हेमस्टारनि सायाव आङो बुंनो सानाखै नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय कमेन्ट्स खालाम आरो जायफोरा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन ना हाय हेल' कानेक्ट खालामदो लोगोफोर एसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आंनि बे फिसा मोनसे चेनेलावहाय आङो ब्लग फैलायबाय बेबायदिनो लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जादों चेनेलाव बांसिनै ब्लग फैयो हिसाबै ना ब्लग टाइमिं आरोना बेबायदिनो मोजां गाज्रि सावरायनो थाखाय आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर हेमस्टार आरो वाइ होनोब्लाथ' आरो नोंथांमोना मिथिखाबाय ना गोबांफ्रा आर्निं खालामगासिनो आरो जोङो खोनानोबो मोन्दों माने बेबायदि प्ले स्ट'राव मोनै एप्लिकेसनखाय ना थ' गोसोआव एसे कनफिउस आरो डाउट दङ आरो ना हाय हेल' लाइभ थांदोंना थाङाखै आङो मिथियासै दे लोगोफोर हाय हेल' गुड मर्निं कमेंट्स करो यार थोड़ा हेलो हाय हेलो आप लोग कमेंट्स नहीं करेगा तो हम ऐसा ही बैठे रहेगा ना हेलो हाय कमेंट्स लोगोफोर कानेक्ट खालामनो दाबाव हेमस्टार कम्बाटआव गोबां माने कइन्स आर्निं जागासिनो कइन्सआ गोबां जमा जागासिनो लोगोफोर हाय हेल' लाइभआव फैलायबाय दिनै दसे एसे कानेक्ट खालामनो दाबाव लाइभ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स हाय हेल' लोगोफोर दसे मोजां गाज्रि सावरायनोसै कमेन्ट्स खालाम नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामोब्ला आं रिप्लाइ खालामगोन कमेन्ट्स हाय हेल'
Comments. Hi, hello. Hamster. Free earning app na hamster. Hamster ko ada coins jama खालामबाय था लोगोफोर. हेलो गुड मॉर्निंग कैसे हो आप लोग वेलकम बैक हाय हेलो गुड मॉर्निंग हेमस्टाराव गोबां कइन्स जमा जागासिनो लोगोफोर 90K सो लालायबाय दासो जायफोरा दासिमबो कानेक्ट खालामाखै थ' नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन टेलीग्राम हाय हेलो कमेंट्स मॉर्निंग टू ऑल कैसे हो आप लोग थोड़ा बता दीजिए कमेंट्स कीजिए कमेंट्स खालाम लोगोफोर कमेंट्स मॉर्निंग टू ऑल hamster daily earning app hamster daily earning app like share comment hi hello उइद्रला माब्ला जागोन उइद्रलाथ' नेनांगोनलै साननैसो नेनांगोन फंबाय उइद्रलखौ नेनांगोन जागोन टेनसन लानो नाङा लन्च होआखैबा मा खालामनो ना दाबो लन्च जायाखैनो ना लन्च जाबासो खालि कइन्सखौल' जमा खालामबाय था दा कइन्स जमा खालामबाय था कइन्सफोरखौ जमा खालामबाय था डेइलि कम्ब बेबायदि फिलआप खालामलांबाय था टारगेटफोरखौ ना उइड्रल जागोन जाथ'वाबाथ' आरो दा उपाय गैया हानाय नङा ना उइड्र खालामनो हाथ'नाय नङा दा बर्थमान जाथ'वाखै कइन्सआ खिन्थु आंनाबो गोगोम जाहांबाय जमा खालामगासिनो आं कइन्सखौ हाय हेलो गुड मर्निं कमेन्ट्स उइड्रल जागोन टेनसन लानो नाङा उइड्रलनि थाखाय डोन्ट वरी हाय हेलो कानेक्ट खालाम हेमस्टार YBY हेमस्टार YBY आवथ' आरो आर्निं जागासिनोखाबा हेलो हाय कमेंट्स hamster free earning app hamster good morning thank you good morning to all बयखौबो बरायग्रोनानै लानाय जादों लोगोफोर हेलो हाय कमेन्ट्स खालामनो दाबाव हाय हेलो कानेक्ट खालाम कानेक्ट फुंबिलि समाव आङो स्ट्रिमाव फैनाय जालायबाय दसे बिदिनो हेमस्टारखौ खुलिलायबाय एसे गेम गेलेलायबाय हेमस्टाराव बिदिनो कइन्सफोरखौ जोङो जमा खालामनो हायो आरोना थ' उइड्रल जागोन नेनानै थायोब्लानो जाबाय लोगोफोर हेलो भिडिअखौ नुसनदोंबा कमेन्ट्स खालामनो दाबाव सोरबाफोर भिडिअखौ नुसनदोंबा कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स खालाम चेनेलफोर दंबा शेयार खालामब्लानो जाबाय subscribe hi hello good morning कैसे हो आप लोग थोड़ा बता दीजिए ना कमेंट्स करो हाय हेलो कमेंट्स हाय हेलो गुड मॉर्निंग वेलकम बैक माय वीडियो लोगोफोर कमेंट्स खालामनो दाबाव जायफोरा भिडिअखौ नुसनदों ना
दिनै जोङो गोबां ट्रेन्ड जानायखौ नुनो मोन्दों। हेमस्टार गोबांफोरा गोबां मिलियन कइन्स जमा खालामगासिनो दं हेमस्टारावहाय लोगोफोर। थाबैनो हेमस्टारखौ इनस्टल खालाम आरो कइन्स जमा खालामोब्लानो जाबायना। हाय कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स गुड मर्निं हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगो मोजां गाज्रि दसे सावरायनोसै। नोंथांमोनाबो एसे कमेन्ट्स खालामदो। कमेन्ट्सनि फिननाय होनो सेस्था खालामगोन लोगोफोर। कमेन्ट्सनि फिननायखौ होनो सेस्था खालामगोन। कमेन्ट्स खालाम। एसे गगा मोननाय बायदि मोनबाय थादोंलै, गगा मोनहां मोनबाय थादों बिराद। माने मैया दुब्लियाव हाबनानै फोथाराव हाबनानै माने ओरैबायदि एकदम दै गाबाय थानाय गरम ना। हाय हेल' फोथाराव हाबोब्ला माने बिदिनो एकदम गरम मोनबाय थायो। हेल' लोगोफोर दसे कानेक्ट खालामदो। नायनोबा बांसिनैब्लाबो ना। जोङो मिथिखाबाय नैबे हेमस्टार एप्लिकेसनखौ जोङो इनस्टल खालामजोबखाबाय। जोङो खालि बेवहाय कइन्सखौल' जमा खालामबाय थानांगौ। लन्च जाथ'वाखै लोगोफोर। लन्च जायोबाथाय उइड्रल जागोन आरोना। मोनथिस्लाबनाय नङानो जोङो माब्ला माने उइड्रल जागोन। ओरैबायदि फास्ट उइड्रल जागोन माने बेयो। हेल' गुड मर्निं हाय माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव। हाय हेल' गुड मर्निं हेमस्टार हेल' हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर। एसे कमेन्ट्स खालामना मानो बादों। लस जाया कमेन्ट्स खालामनायाव लोगोफोर। जेबो लस गैया, कानेक्ट खालामनायावबो लस गैया नङा होनबा। दसे लस जायै खामानियावलाय आरो माथो ना। कमेन्ट्स मोनसे होनानै गालांबानो जाबाय। कमेन्ट्स मोनसे होनानै गालां लोगोफोर। हाय हेल' गुड मर्निं लाइभआव दसे फैलायबाय लोगोफोर फुंबिलि समावनो। हाय गुड मर्निं एभ्रिवान। हेल' मर्निं टु अल। हेमस्टार जायफोरा हेमस्टारखौ इनस्टल खालामदों कइन्सखौ जमा खालामबाय थायोब्लानो जाबाय। उइड्रल जागोन, टेनसन लानो नाङा। हाय हेल' हाय गुड मर्निं एभ्रिवान। हेमस्टार मर्निं टु अल वेलकाम बेक एगेन। कानेक्ट खालाम लोगोफोर दसे मोजां गाज्रि सावरायनोसै। एसे कमेन्ट्स खालामनोबो दाबाव। माबोरै दं नोंथांमोना। एसे कमेन्ट्स खालामदो आरो हेमस्टार आरो YBY नि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय। कमेन्ट्स हेमस्टार आरो YBY नि सायाव कमेन्ट्स। हाय हेल' गुड मर्निं टु अल। हेमस्टारनि सायाव कमेन्ट्स। हेमस्टार YBY जायफोरा ट्रेडिं खालामनानै मोजां मोनोना, अनलाइन ट्रेडिं, जायफोरा न'आव जनानैनो आर्निं खालामनो गोसो जादों कमेन्ट्स खालाम लोगोफोर। कमेन्ट्स खालाम। लाइक शेयार कमेन्ट। हेल' लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। लाइक शेयार कमेन्ट।
Hello, hello, hello. Like, share, comment, like, share, comment, like, share, comment. Comment करते रहो, comments करते रहो. Hello. Hamster combat, hamster combat, hamster combat. Hamster, hamster. Hello, लोगोफोर comments खालाम. YBY, hamster. Hamster, hamster, hamster. मा बुंनो सानो लोगोफोर hamsterनि सायावहाय? daily coins होगासिनो hamsterआ. ओरैबायदि माने coins हिसाब गैयै coins ना? गोबाङा दिनै जानो हागौ गोबां जमा खालामबाय. बे coinsखौ नाथाय माब्ला withdrawal जागोन दासिमबो बुंथ'नो हायाखै, launch जायाखै दे लोगोफोर. Hello, comments. Hi, hello, comments खालामनो दाबाव लोगोफोर, comments. नायनोबा बांसिनैब्लाबो एसे मोनसे comments होनानै गालांदो लोगोफोर. Hi, hello, good morning. Hi, hello, comments. Hello. Hi, comments. Hello, comments करो. Morning to all. Hello. Hamster है, hamster. Hamster के बारे में थोड़ा बोल रहा हूँ. Comments करो. Hamster combat daily combo. Hi, hello, good morning. Comments. Comments करो. Hello. Good morning to all. कैसे हो आप लोग? थोड़ा कमेंट्स करके बता देना. एक रिप्लाई करने के लिए हम कोशिश करूँगा. सभी कमेंट को चेक करके. हेलो. हाय, हेलो. कमेंट्स. आसाम से बोल रहा हूँ भाई. हेलो. कमेंट्स करो. कमेंट्स. मॉर्निंग टू ऑल. हेलो. कमेंट्स खालामदो लोगोफोर एसे. जायफोरा हेमस्टार इनस्टल खालामबाय प्ले खालामदो आरो कइन्सखौल' जमा खालामबाय थायोब्लानो जाबायना. बिराद बरिया मोनसे बे एप्लिकेशन्स. जोङो बेनिफ्राय फ्रियावनो आर्निं मोननो हायो. जोङो निश्चय बेखौ सानसे उइथड्र खालामनो हागोन ना. कमेंट्स करो. जो लोग कमेंट्स करने के लिए चाहते हैं कमेंट्स करो. कमेंट्स. हेलो, गुड मर्निं टु ऑल. लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना कमेंट्स खालामनो दाबाव. कमेंट्स खालाम. कमेंट्स खालामनो दाबाव लोगोफोर. हाय, हेलो. कमेंट्स खालामोबा लोगोफोर आं एसे ओरैनो खावथां जनानै थानोसै नामा. कमेंट्स खालामनो दाबाव. लोगोफोर कमेंट्स खालामनो दाबाव. हाय, हेलो. गुड मर्निं टु ऑल. हेलो. कमेंट्स. लाइक शेयर कमेंट. मॉर्निंग टू ऑल.
हेमस्टारनि सोमोन्दै मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम। आयौ हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना? खस्थ' मोनो मैया फोथाराव हाबनानै लोगोफोर, बिराद हेभि खस्थ' जादोंना। ओरैबायदि माने माइयाव मेडिसिन होनानै मुलि सुलिसो स्प्रे खालामनो जाबाय माइयावबो, माने फोथाराव हाबबाय थानानै बिराद मोदोमा पेन जादों माने थिंख्लि दैखांनानै माने बेसेबां सारनो ना। थ' एसे मोदोमा सानानै दङ, बेखायनो बांद्राय मोजां मोनाखै आरोना। दैज्लां बोथोरनि खोथा मा बुंनो। हाय हेल' लोगोफोर, जायफोरा हेमस्टारखौ इनस्टल खालामबाय, कइन्सखौ जमा खालामबाय थायोब्लानो जाबाय ना। आरो भिडिअखौ नुसनदोंब्ला लोगोफोर कमेन्ट्स खालाम, रिप्लाइ खालामगोन मोनफा मोनफा चेक खालामनानै ना। थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नायनो हागोन, आरो गोसो गैयैफ्रा ओंखारलांबानो जाबाय। हेल' कमेन्ट्स भिडिअखौ नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां। चेनेलफोर दङब्ला शेयार खालामब्लानो जाबाय। साबस्क्राइब टु साबस्क्राइब। लोगोफोर कारेन्ट थांबाय दे, एसे खोमसि जाबाय, आङो लाइट होनोसै दा। उपाय गैयाना, थ' बिराद खोमसि। साबस्क्राइब टु साबस्क्राइब आंना नैबे सलाराबो खामानि गैया, एकदम लाइन थाङोब्लाथाय माने बिराद प्रब्लेम जायो। फिसासो माने सलारा एकदमनो बेबायदि फिसा आरोना, फिसा सलार एसे खोमसि जायो आरोना। थ' लोगोफोर जियानो हक, जायफोरा नैबे हेमस्टारखौ इनस्टल खालामबायना, थ' आर्निं खालामनो हागोन। चेनेलफोर दंब्ला शेयार खालामनो हागोन। साबस्क्राइब टु साबस्क्राइब ना। हेल' बरिया, लाइना फैफिनबाय दे। हाय हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। कमेन्ट्स साबस्क्राइब टु साबस्क्राइब। लोगोफोर चेनेल दङब्ला शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय। साबस्क्राइब टु साबस्क्राइब। हाय हेलो गुड मॉर्निंग टू ऑल, कैसे हो आप लोग, कैसे हो, थोड़ा बता देना, कमेंट्स करो। हेलो कमेंट्स, हरी अप, कमेंट्स खालामनो दाबाव लोगोफोर। नैबे हेमस्टार कम्बट, डेइलि कम्ब, बिग चेलेन्ज बेबायदि बेवहाय दङ ना, गोबां कार्डफोर दङ लोगोफोर, X100 गोबां कार्ड्स दङ। जों बे कार्डफोरखौ जोङो बायनानै लानांगोन। हेल' हाय गुड मर्निं। कमेन्ट्स खालामाबा लोगोफोर आं मा खालामनो दाना। बेसेबां हारसिं बेबायदि खावथांथां जनानै थाबावनो लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। मोजां गाज्रि सावरायनोसै नामा। हेल' कमेन्ट्स, हाय हेल' कमेन्ट्स करो। हेल' दोस्तों, कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट खालामनो दाबाव। गोबां टाइम जबाय हेमस्टार आरो नैबे YBY नि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। कमेंट्स करो प्लीज। कमेंट्स। हाय हेलो हेमस्टार डेली कम्बो। सरि, देहाखौ बांद्राय मोजां मोनाखै दिनै, बिराद माने गरम आरो गगा मोनहां मोनबाय थादोंना। थ' बेनि थाखाय फोथाराव हाबनानै माने एकदम दै गासोमनाय जाबाय, उपाय गैया। हाय हेल' गुड मर्निं। कमेन्ट्स। हेमस्टार कम्बट, डेली कम्बो।
ओरैनो थानानै लाब गैया लोगोफोर इनस्टल खालाम आरो आर्निं खालामबाय थायोबानो जाबाय कइन्सखौहाय कइन्स जमा खालाम कइन्स उइड्रल जागोन बियो सानसेब्लाबो ना निस्सय हाय हेल' गुड मर्निं कमेन्ट करो गाज्रि दामोन लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायोब्लानो जाबाय आरो गोसो गैयैफ्रा ओंखारलाङोब्लानो जाबाय ना गाज्रि दामोन हेमस्टार एप्लिकेशननि सायाव आङो लानानै फैदों आङो दा हेमस्टारखौ खुलिनोसैलाय टेलिग्रामाव खुलिनोसैलाय हेमस्टार प्ले खालामनोसै आङो माने दासो रिवार्डखौ लाखांबाय डेलि रिवार्ड हेमस्टार कम्बाट हेमस्टारानो एवगासिनो आरोना 1254K फैदों 1254K बेयाव क्लिक खालामसैलाय जमा जालायबाय आरोना गोबां पइन्ट्स जमा जाबाय लेभेल 5 थांबाय 6 लेभेल फैगासिनो आरोना हाय हेल' गुड मर्निं हेमस्टार कम्बाट comments hurry up comments hi hello morning hamster combat daily combo hi hello लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव मर्निं टु अल माबोरै दं नोंथांमोना एसे खिन्थाहर मोजां गाज्रि ना हाय हेल' मर्निं हाय हेल' कमेन्ट्स मर्निं टु अल कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेमस्टार कम्बाटआवहाय गोगोम आर्निं लाबाय दिनै 92K फैदों फार्स्ट दिनै फुङावनो आरो बिनि उनावहाय नै दा 12 बेसेबांबा K फैबावलायबाय आरो बिदिनो फैबाय थागोन आरोना गोबां जों रिवार्डफोरखौ बेवहाय क्लेम खालामनो हायो लोगोफोर रिवार्ड फैबाय थायो हाय हेल' मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर नायनो बाबांसिन ना कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय हेमस्टार कम्बाट डेलि आर्निं डेलि रिवार्ड गोबां कार्डफोर दंलाबायो मर्निं टु अल लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय लोगोफोर माबोरै दङ कमेन्ट्स खालामनो दाबाव रिप्लाइ खालामनो सेस्था खालामो लोगोफोर हेल' comments hamster combat daily combo hello hi hello comments करो भाई comments good morning to all माबोरै दं नोंथांमोना एसे comments खालामदो लोगोफोर comments खालामनो दाबाव comments खालामोब्ला आङो पिकआप खालामगोन लोगोफोर कमेन्ट्सखौ नायगोन चेक खालामगोन हाय हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर हेल' कमेन्ट्स मर्निं टु अल कमेन्ट्स हेमस्टार कम्बाट डेली कम्बो बाम्पार अफार चल रहा है ओरैबायदि माने अफार आरो बिनिफ्राय जोङो साननैसो उनावहाय सोलायनोबो हागौ आपडेटफोर फैयोबाना उनाव जोङो गोबां बेबायदि रिसार्चफोर खालामनांगौबो जानो हागौ हेल' हेमस्टार कम्बाट डेली कम्बो कमेन्ट्स दसे फैदो लोगोफोर लाइभआवहाय मोजां गाज्रि सावरायनि नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरोब्ला आं बुजिनो मोनगोन हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो
हेमस्टार जायफोरा गेम गेलेनानै इन्टारेस्टिं मोनोना जायफोरा गेम गेलेनानै मोजां मोनो हेमस्टार आरो गेमफोरनि चेनेल दङब्ला शेयार खालामहरोब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामगोन साबस्क्राइब टु साबस्क्राइब हाय हेल' जायफोरा गेम गेलेनानै मोजां मोनो लोगोफोर बेबायदिनो गोबां रोखोमनि डेइलि आर्निं एप्लिकेशन्सफोर दङ ना YBY बेबायदिनो हेमस्टार आरो बिनि अनगायैबो गोबां रोखोमनि गेम्सफोर दङ लोगोफोर लुडुनो तीन पार्टि स्टारनो तीन पार्टि गलनो बायदिसिना ना बेबायदि गोबांथार जोङो फैनायखौ दिनै नुनो मोनदों जायफोरा गेम गेलेनानै मोजां मोनो आरो गेमनि सायाव भिडिअ बानायोना शेयार खालामहरब्लानो जाबाय साबस्क्राइब हाय हेल' मर्निं गुड मर्निं हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हेल' हाय कमेन्ट्स खालामनो बादों मानो बाखो कमेन्ट्स खालामदो नायनोबा बांसिनैबाबो ना मर्निं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर गोबां सम जबाय आरो बेसेबां सावरायबावनो ना थ' बांद्राय सावरायबाय थानोबो एसे बानाय मोनलायलांबाय थ' बेनि थाखायनो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै बेबायदि कमेन्ट्सबो गैया थ' नैबे हेमस्टार आरो YBY खौ जोङो बयबो मोनजोबखाबाय जायफ्रा आर्निं खालामबाय थाबाय स' मोजाङैनो बाथ्रा लसल'सो जानो नाङा लोगोफोर ना अन रिक्स हाय हेल' गुड मर्निं वेलकाम बेक लोगोफोर लाइभआव कानेक्ट खालामबाय था उइथड्रलनि प्रसेस लानानै फैगोन लाइभआव कानेक्ट खालाम हेमस्टार कम्बाट लाइभआव थाबाय थायोब्लानो जाबाय आङो सानसेब्लाबो फाइनालि बिनि उइथड्रल प्रसेसखौ लानानै फैगोन लोगोफोर हेल' लाइभआव थायोब्लानो जाबाय खबर मोनगोन हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय गुड मर्निं टू ऑल कैसे हो आप लोग थोड़ा कमेंट करके बता दीजिए हाय हेलो कमेंट्स अभी बम्पर ऑफर चल रहा है दोस्तों टेलीग्राम में जाके इंस्टॉल करके ले लो उसको हाय हेलो मर्निं टू ऑल जायफोरा लाइभआव गोदानै फैबाय बयखौबो बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर हेल' कानेक्ट खालाम मोनफा मोनफा कमेन्ट खालामलांबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा लाइभआव गोदानै जइन खालामदों लोगोफोर मोनफा मोनफा कमेन्ट खालामलां हेल' गुड मर्निं हेल' आरो गोसो गैया डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन हाय हेल' मर्निं टू ऑल लाइव वीडियो हाय हेलो गुड मर्निंग हाय हेलो लाइव हाय हेलो गुड मर्निंग हेलो लाइव दसे कानेक्ट खालामदो लोगोफोर लाइभआवहाय मोजां गाज्रि सावरायनोसै जोङो हाय हेलो जोङो दसे मोजां गाज्रि सावरायनोसै हाय
hello, comments, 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 comments. Hi, hello, morning to all. Hamster daily combo, hamster, hamster, hamster. Hamster जोङो गोरलैयैनो खामायनो हायोना कइन्सखौ कइन्स जमा खालामबाय थानो हायो जोङो बेवहाय थ' डेली रिवार्ड मोनगोन हेलो मॉर्निंग सभी को मेरा दिल से स्वागत करता हूँ हेलो वेलकम बैक जायफोरा गोदानै लाइभआव फैदों लोगोफोर कमेन्ट्स होनानै गालां जायफोरा नुसनदोंना मोनसेबाबो कमेन्ट्स होनानै गालां लोगो कमेन्ट्सखौ होनो दाबाव कमेन्ट्स होनानै गालां हाय हेलो hamster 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 daily reward daily reward daily reward big combo daily combo थ' जोङो लेभेलखौ फिलआप खालामलांबाय थानांगोन 11टा लेभेलखौ जोङो कमप्लिट खालामनांगोन लोगोफोर बिनि उनाव एयारड्रपआ गेवनो थांगासिनो दं एयारड्रपआ गेवोबाथाय जोङो फाइनाली विथड्र खालामनो हासिगोन आरोना कइन्सखौ जोङो सेल खालामनो हागोन कमेन्ट्स खालाम subscribe to subscribe लोगोफोर subscribe to subscribe हाय हेलो subscribe to subscribe जोङो दिनै मोजां गाज्रि सावरायनो थाखाय दसे लाइभआव कानेक्ट जाबाय लोगोफोर जायफोरा नायबाय गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय जोबोद लोगोफोर subscribe to subscribe हाय हेलो hamster हेलो मा सानो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव YBY आरो हेमस्टारनि सायावहाय हेमस्टार आरो YBY नि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामहरोब्ला आं एसे बुजिनो मोनगोन लोगोफोर हेलो कमेन्ट्स हेमस्टार आरो नैबे YBY नि सायाव कमेन्ट्स खालाम hamster daily combo hamster daily combo withdrawal hamster hello morning to all good morning comments खालामनो दाबाव comments नोंथांमोना comments खालामाबा आङो बिदिनो जबाय थानोसै आरो नामा थ' नोंथांमोना एसे comments खालामहरोब्ला आंबो रिप्लाइ खालामहरगोन hello comments hamster daily combo hello comments करो हाय हेलो माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलफोर दंबा शेयार खालामनानै हर subscribe to subscribe हाय हेलो जायफोरा चेनेलखौ नुसनदों बा भिडिअखौ नुसनदों नोंथांमोना खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर आङो withdrawal processनि भिडिअ लानानै फैगोन hamster daily combo जोङो सानदों ना बेबायदि कइन्स जमा खालामबाय थानानैलाय माथो जानो विथड्रबो खालामनो हाया मुंबो खालामनो हाया ना बेकार नाथाय बेयो बेकार नङा विथड्रल जानो थांगासिनो दङ हेलो hamster daily combo जोङो माब्लाबाबो साननो नाङा बेकार जागोन बेकार जाया जोङो बेखौ विथड्र खालामनो हाखागोन आरो ना तो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स करते रहो भाई कमेन्ट्स करते रहो हेलो
गुड मॉर्निंग, कैसे हो आप लोग? थोड़ा कमेंट सेक्शन में आ जाओ, कमेंट सेक्शन में आ जाओ। हाय हेलो, मॉर्निंग टू ऑल। कमेंट्स कमेंट्स कमेंट्स। हैमस्टर के बारे में क्या बोलना चाहता है? कमेंट्स करो। हैमस्टर हैमस्टर हैमस्टर। हेलो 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 हेलो। कमेंट्स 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 खालाम लोगोफोर, कमेंट्स। हाय हेलो, जायफोरा चेनेलाव गोदानै फैबाय बयखौबो फरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर। मोनफा मोनफा कमेंट्स खालामलां नुसनदोंबा भिडिअखौ। कमेंट्स। हैमस्टार विथ्र, हैमस्टार विथ्र, हैमस्टार। हाय हेलो। कमेंट्स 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 कमेंट्स। नोंथांमोना जायफ्रा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। हाय हेलो। कमेंट्स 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 कमेंट्स। मॉर्निंग टू ऑल, मॉर्निंग टू ऑल। कमेंट्स खालामनो दाबाव, कमेंट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेंट्स खालामनो दाबाव। हाय हेलो, सब्सक्राइब टू सब्सक्राइब, सब्सक्राइब टू सब्सक्राइब। कुम्बो। हेलो हेलो, हाय हेलो। कमेंट्स खालाम लोगोफोर, कमेंट्स कमेंट्स कमेंट्स। मॉर्निंग टू ऑल, कमेंट्स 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 कमेंट्स। कमेंट्स खालामनो दाबाव। माबोरै दं नोंथांमोना? कमेंट्स खालामनो दाबाव लोगोफोर। जायफोरा भिडिअखौ नुसनदों मोनसेबाबो कमेन्ट्स होनानै गालां। हैमस्टार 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 मा मावनो सानो? कमेन्ट्स खालामनानै गालां। हाय हेलो। लाइन थांबाय, लाइन थांलायबाय। ओरैबायदि जाल्ला लाइना। मा बुंनो, दैज्लां बोथोरनि खोथा ना। हाय हेलो। कमेंट्स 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 लोगोफोर, कमेंट्स। लोगो खालामदो लोगोफोर एसे। हेलो, एसे लोगो खालामहरदो। कमेंट्स खालाम, कमेंट्स कमेंट्स। हाय हेलो। कमेंट्स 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 कमेंट्स। हेलो हेलो हेलो। कमेंट्स खालाम। मॉर्निंग टू ऑल। नोंथांमोना कमेंट्स खालामाबा आं बारा गोबाव थानाय नंला लोगोफोर। आं ओंखारलांनोसै। नोंथांमोना कमेन्ट्सबो खालामा, जेबो खालामा, आरो आङो बेवहाय जबाय थानानै मा जानो ना। थ' हारसिङै मोजां नाङा जेमानब्लाबो ना। लोगोजों सावरायनो मोनोब्ला एसे मोजां जायो आरो। मा सानो नोंथांमोनाबो एसे जुदि कमेन्ट्स खालामोब्ला एसे मोजां जायो, रिप्लाइ खालामनो मोनो ना। थ' आरो रावबो कानेक्ट खालामाबा मा खालामनो ना मा। बिदिब्ला आंबो बांद्राय गोबाव थानाय नंला आरो लाइभखौबो बन्द' खालामनोसो सानबाय। लाइभआव माने कानेक्ट गैया, बेनि थाखायनो ना। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम। दिनै मोजां गाज्रि सावरायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जायफोरा खामायबाय मोजांनि बाथ्रा ना, लस जानो नाङा। हेलो, कमेंट्स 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 कमेंट्स। हैमस्टार डेली कम्बो, हैमस्टार डेली कम्बो, हैमस्टार डेली कम्बो। हैमस्टार हैमस्टार हैमस्टार। हैमस्टाराव गोबां आर्निं होगासिनो लोगोफोर। कइन्सखौ जमा खालामबाय था। आरो जायफोरा लाइभआव गोदानै
बेबायदिनो गोबां रोखोमनि आर्निं एप्लिकेशन्सफोर दङ थ' गोसोब्ला जोङो इउज खालामनो हायो आरो गोसो गैयाब्ला बेखौहाय दोननो हायो आरोना थ' हेल' कमेन्ट्स हेमस्टार डेलि कम्बो लोगोफोर कमेन्ट्स खालामनानै गालां मोनसेबाबो कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हेल' हाय हेल' कमेन्ट्स जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स Hi, hello, good morning, comments. Hello, good morning, comments. Hi, hello, comments खालामनो दाबाव लोगोफोर गोबां सम जाबाय दिनै फुंबिलि समाव बेबायदि लाइभआव थानाया लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामो जायफ्रा दासिमबो इनस्टल खालामाखै हेमस्टारखौ ना आरो कइन्स जमा खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना थाबैनो इनस्टल खालाम लेट खालामनो नाङा थाबैनो इनस्टल खालाम आरो गेमखौ प्ले खालामोब्लानो जाबाय आरोना तो कमेंट्स खालामनो दाबाव हाय हेलो कैसे हो आप लोग थोड़ा कमेंट करके बता देना हेलो गुड मॉर्निंग कमेंट्स हाय हेलो दासिमबो जायफोरा इनस्टल खालामाखै थाबैनो इनस्टल खालाम आरो कइन्सखौ जमा खालामनो सुरु खालाम लोगोफोर लेट खालामनो नाङा ना हेलो गुड मॉर्निंग हेलो हैमस्टर डेली कॉम्बो आज का कुंभो कार्ड क्या होने वाला है कुंभो कार्ड हेलो हैमस्टर हेलो गुड मॉर्निंग कमेंट्स हेलो बेसेबां जनानै थाबावनो लोगोफोर कारेन्टबो गैला दोननो सानबाय दे लाइफखौ दोननो सानबाय लोगोफोर कारेन्टबो गैया ना बेसेबां आरो लाइभआव थाबाय थानो खोमसि मोनलायलाङो एसे हेलो कमेंट्स हाय माबोरै दं नोंथांमोना एसे कमेंट्स खालामनो दाबाव लाइभआव फै लोगोफोर लाइभआव लाइभ भिडिअ साबस्क्राइब लोगोफोर चेनेलफोर दङब्ला ना subscribe comments subscribe hello morning लोगोफोर कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो नोंथांमोना नैबे हेमस्टारनि सायावहाय आरो बेबायदिनो अनलाइन आर्निं एपनि सायाव मा बुंनो सानो ना कमेन्ट्स खालाम YBY हेमस्टार बेफोरनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स हाय लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव हेमस्टार आरो YBY नि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स
Hi, good morning. Comments, लोगोफोर comments खालाम. Comments. Hello. Comments खालामनो दाबा. बेसेबां खावथं जिरायनानै थाबाय थानो ना? Comments, hi, hello. Commentsआव फैदो लोगोफोर नङाबा आरो थेन्थ'लांसिगोनसो ना? मोजां गाज्रि दिनै सावरायनो थाखाय बे लाइभखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर. हेलो. कमेन्ट्स. आं आरो बांद्राय थानो सानाखै, लाइना एसे प्रब्लेम खालामबाय. माने कारेन्टआ थाथेरा, बिराद थांलाय फैलाय जाबाय थायोना. आरो मोदोमबो एसे सानाय मोन्दों, थ' बेनि थाखायनो आङो दिनै बांद्राय जिरायबाय थानो सानाखै लोगोफोर. एकदम बिराद पेन जानानै दं ना, हल बडि. हेलो. कमेन्ट्स. जायफ्रा इनस्टल खालामाखै, इनस्टल खालामनानै कइन्सखौ जमा खालामबाय थायोब्लानो जाबाय. कमेन्ट्स. हाय, हेलो, मोजां गाज्रि. नोंथांमोना कमेन्ट्स खालाम, एसे पिकआप खालामगोन. कमेन्ट्स चेक खालामगोन. थ' कमेन्ट्स खालामनो दाबाव. हेलो. कमेन्ट्स. Morning to all. Hi, hello. Comments खालामदो लोगोफोर. Comments. Hi, hello. कारेन्ट फैबाय लोगोफोर. कारेन्टआ माने ओरैबायदि डिस्टार्ब होबाय थायोना, थांलाय फैलाय माने सानसेयाव खैबार थाङो बिनि हिसाब गैया. बिलखौ हले ओरैनो लानो बिराद मोजां आरोना. हेलो. कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम. हाय. मर्निं टु अल. हेमस्टार डेली कुम्ब. आंनिया एसे जमा जाहाबनानै दङ दा. दसे उनावहाय आङो बेखौ फ्रेस खालामगोन आरोना. मोनसे क्लिक खालामना होयोब्लानो वालेटाव बियो माने हाबनानै थासिगोनलाय. हाय, हेलो. हेमस्टार डेली कुम्ब. जायफ्रा दासिमबो हेमस्टारखौ इनस्टल खालामाखै, खालामनानै ला. नोंथांमोना मा बुंनो सानो हेमस्टारनि सायावहाय? जायफ्रा गेम गेलेनानै मोजां मोनोना, थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर. जायफ्रा गेम गेलेनानै मोजां मोनो, कमेन्ट्स खालाम. कमेन्ट्स खालामनो दाबाव. हेमस्टार डेली कुम्ब. हेलो. लाइभआव दसे कानेक्ट खालाम लोगोफोर. हेलो. लाइभ. कारेक्ट खालामदो लोगोफोर दसे. हेलो. गुड मर्निं. हाय, हेलो. लाइभखौ दिनै बिदिब्ला दोनथ'नोसै. बांद्राय गोलाव खालामनो सानाखै. दासिमबो माने बिदि कानेक्टआनो गैया. थ' जायफोरा नायबाय, गोरबोनिफ्राय साबायखर. जोबोद फैबाय थानाय दिनफ्रावहाय थाबैनो बेबायदि भिडिअफोर लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन लोगोफोर. आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै. बेबायदि कमेन्ट्सबो गैया आरो जेबो गैया. हाय, हेलो. गुड मर्निं. नेटआ डिसकानेक्ट जागासिनो दं लोगोफोर. एसे प्रब्लेम होदों. बेफोर एकदम बिराद प्रब्लेम ना. ओरैबायदि प्रब्लेम, मा बुंनो नेटनि सायाव. हेलो लोगोफोर. एसे प्रब्लेम जाबाय थादों दे. लाइभआ एसे प्रब्लेम जाबाय थादों. नेटआ बिराद प्रब्लेम खालामग्रा थांलाय फैलाय ना. मोनसेल' बेबायदि टावार नाङो. थ' मोनसेल' टावार होब्लाथ' बियो खामानि जानाय नङाना. स्ट्रिम खालामनोनो हाया नोङो मोनसेल' टावारावहाय. हाय, हेलो. अननानै एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर. मोजां गाज्रि सावरायनि. लाइभखौ आङो बारा गोबाव खालामला, दोनथ'नोसै. बेसेबांथो गोबाव खालामबाय थानो ना.
एसे प्रब्लेम जाबाय थादों नेटनि टावाराबो माने बांद्राय बेबायदि नाङा मोनसे मोननै टावार फैयो आरो कानेक्टिं देखायबाय थायोना एसे प्रब्लेम जाबाय थायो नेटनि ओरैबायदि समस्या मा बुंनो हाय हेल' हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामदो नोंथांमोनाबो जायफोरा गेम गेलेनानै इन्टारेस्टिं मोनोना हेमस्टारनि सायाव एसे मा बुंनो सानो कमेन्ट खालाम हेमस्टार हाय हेल' जों गोबां ट्रेन्ड जानायखौ नुनो मोनदों हेमस्टार एप्लिकेसनखौ मिलियन नुनो मोनदों स' दिनै जोंबो एसे प्ले खालामदों बेखौ आरो बेनि उइथड्रलनि प्रसेसखौ जानो थांनायखौ आसा खालामदों लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेलो गुड मॉर्निंग कैसे हो आप लोग कैसे हो हेलो कमेंट्स करो दोस्तों थोड़ा कमेंट्स करो हेलो हाय लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो आरो YBYनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबो कमेन्ट्स खालाम लोगोफोर प्लिज कमेन्ट्स हाय हेलो गुड मॉर्निं हेलो लोगोफोर हेलो हाय बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय बेबायदि जबाय थानो सानासै आरो कारन कानेक्टबो बेबायदि गैयाना थ' आरो माथो आरो बेवहाय हारसिं जनानै थाबाय थाबावनो ना कमेन्ट्सफोर थायोब्लासो एसे मोजां नाङो नङा होमबा दा आरो कमेन्ट्स बेबायदिबो गैया जायफोरा नायसनबाय आरो जायफोरा कमेन्ट्स खालामबाय गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर थाबाय आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै फैबाय थानाय दिनफोरावहाय ना थाबैनो गोदान मोनसे भिडिअ लानानै आङो चेनेलाव फैफिनबावगोन थ' नोंथांमोना वाइट खालामब्लानो जाबाय आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव जोबोद साबायखर लोगोफोर जायफ्रा नुसनबायना थ' बिदिब्ला आङो एन्ड खालामनो सानबाय कानेक्टबो गैला आरो बेबायदिनोसै ना मोजां गाज्रि दसे सावरायबाय आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो कमेन्ट्सफोर खालामोब्ला आङो रिप्लाइ खालामगोन चेनेलफोर दङब्ला शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामगोन लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो कमेन्ट खालामगोन साबस्क्राइब खालामगोन लोगोफोर चेनेलफोर दङब्ला शेयार खालामनो दाबाव थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै आरो बांद्राय गोलाव खालामबाय थाला थ' थेंक इउ सो माच